थ' लोगोफोर खायफा मानसिफ्रा आंनाव कमेन्ट खालामनानै सोंगासिनो दं आरो ना माखासे इउटुबाव निउस चेनेल होग्रा निउस भिडिअ होग्राफोरनि आर्निंखौबो खिथा माखासे इउटुबारफोरनिखौ बेफोरबायदि बुंदों आरो ना बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननो बड' इनफ'नि बेनिफ्राय एसबि बड' निउस लाब्रा बड' कार्टुन बिथांमोननि आर्निंखौ खिथागासिनो दं बिनिफ्राय सिगाङाव आङो माखासे इउटुबारफोरनि आर्निंखौबो खिथाखांबाय नालाय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो जोबजासे नायलांब्लासो नोंथांमोना बिथांमोननि आर्निंखौ मिथिनो मोनगोन आरो ना बिदिनो एसबि बड' निउस जिनाखि सिबिरानि ब्रह्म नोंथांमोना बिथांमोनखौथ' मिथिखायो गोबाङानो नायो दा बेनिफ्राय लाब्रा बड' कार्टुन बिथांमोननि आर्निंखौ मिथिनो मोनगोन बेनिफ्राय बड' इनफ' दा नोंथांमोननो आङो स्क्रिनाव देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय आं दायो बिथांमोननि आर्निंखौ खिथागोन बिथांमोना माने गाव गावनि इउटुब चेनेलाव भिडिअ आपल'ड खालामनानै मान्थलि मास मोनसेयाव बेसेबां फैसा खामायगासिनो दङ इउटुब चेनेलनिफ्राय फार्स्टआवनो आङो लाब्रा बड' कार्टुननिखौ खिथानोसै बिथाङा माने चेनेल खुलिजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम 696टा भिडिअ आपल'ड खालामबाय आरो ना बेनिफ्राय बिथांनि साबस्क्राइबारा 190K माने 1,90,000 जादों आरो ना बिथांनि साबस्क्राइबारा दायो बेनिफ्राय बिनि जिमेल आइडि क्रिएट खालामनाया 2015 मेनि 4 थारिखआव खालामदों आरो ना बेनिफ्राय बिथांनि आर्निंखौ नायनो हागोन इस्टिमेट मान्थलि आर्निं बिथाङा $712निफ्राय लानानै $11.4K गेजेराव खामायो मालाबा बिदिनो $1,000 $2,000 $3,000बो थाङो दा आं नोंथांमोननो 712खौनो जिनाखि इउएसनि डलार बेखौ आं नोंथांमोननो इण्डियान कारेन्सियाव केलकुलेट खालामनानै खोन्थानोसै आरो ना कनभार्ट खालामनानै दायो $712 जोंनि इण्डियाव बेसेबां जागासिनो दा इउएसनि $712 जोंनि इण्डियाव 59,170.76 फैसा जागासिनो आरो ना लाब्रा बड' कार्टुना दा माने 60,000नि बारा खामायगासिनो मालाबा समाव खमबो खामायो मालाबा समाव बाराबो खामायो मालाबा 1.5 लाख 2 लाखबो खामायो माने बे गाव गावनि भिडिअ आपल'ड खालामनायनि सायाव आरो ना दा आं नोंथांमोननो खिथानोसै बड' इनफ'आ चेनेल खुलिजेननायनिफ्राय लानानै गावनि चेनेलाव दिनैसिम 1151टा भिडिअ आपल'ड खालामबाय आरो ना बेनिफ्राय बिथांनि साबस्क्राइबारा दायो 317K माने 3,17,000 जागासिनो आरो ना बिथांनि साबस्क्राइबारा बेनिफ्राय बिथांनि जिमेल आइडि क्रिएट खालामनाया 2017नि अक्ट'बर 26आव खालामदों आरो ना बेनिफ्राय बिथाङा गावनि इउटुब चेनेलनिफ्राय मास मोनसेयाव बेसेबां सेलारि मोनो होनना बुङोब्ला US डलारनि बियो $296निफ्राय लानानै 4.7K माने $4,700 खाथियाव खामायो आरो ना हमना ला बियो $296 USनि डलार जोंनि इण्डियाव बेसेबां जागासिनो बड' इनफ'आ दा बेसेबां खामायगासिनो बड' इनफ'आ $296 दा बे सेप्तेम्बर मान्थआव मोनगासिनो आरो ना होमबा 24,599.08 फैसा माने 25,000नि खाथियाव खामायो आरो ना बड' इनफ'आ दा आरो ना रिसेन्टलि सेप्तेम्बर मान्थआव मालाबा समाव सिगां समाव बेना बाराबो जानो हागौ मालाबा 60,000 मालाबा 70,000 मालाबा 1L मालाबा 80,000 बेफोरबायदि मालाबा 2 लाखबो थाङो जानो हागौ बे गाव गावनि भिडिअ आपल'ड खालामनायनि सायाव आरो ना मालाबा समाव भिउसआ डाउन जायोब्ला माने खम फैसा मोनगोन बिदिनो भिउसआ बुरजा फैयोब्ला बिदिनो बुरजा फैसा मोनगोन बेफोरबायदि आरो ना बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो सिबिरानि ब्रह्म एसबि बड' निउसखौ खिथानोसै बिथाङा बेसेबां खामायगासिनो दङ मान्थलि गावनि इउटुब चेनेलनिफ्राय नैबे नायनो हागोन एसबि बड' निउस बेनिफ्राय बिथाङा चेनेल खुलिजेननायनिफ्राय लानानै दिनैसिम 1067 माने 1,000नि बारा भिडिअ आपल'ड खालामबाय आरो ना गावनि चेनेलाव बेनिफ्राय बिनि साबस्क्राइबारा 341K माने 3,41,000 जागासिनो आरो ना बिनि साबस्क्राइबारा बेनिफ्राय बियो जिमेल आइडिखौ 2020 जुलाइनि 28आव माने क्रिएट खालामदों आरो ना बिनि आर्निंखौ नायनो हागोन एस्टिमेट मान्थलि आर्निंआ जाहैबाय $465निफ्राय लानानै 7.4K माने $7,400 खाथियाव खामायो आरो ना $465 जोंनि इण्डियाव बेसेबां जायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ दायो बे सेप्तेम्बर मान्थआव बियो $465 खामायगासिनो आरो ना $465 इन रुपिस 30,643.83 फैसा खामायगासिनो आरो ना सिबिरानि ब्रह्मआ जिनाखि एसबि बड' निउस नोंथांमोना गोबाङानो नायखायो 38,000 बे सेप्तेम्बर मान्थआव बे खामायगासिनो मालाबा समाव बिदिनो 40,000 मालाबा समाव 50,000 60,000 70,000 मालाबा समाव 1L बिदिनो मालाबा समाव 2 लाखबो खामायो मालाबा समाव 1.5 लाखबो खामायो बेफोरबायदि आरो ना बे गाव गावनि भिडिअ आपल'ड खालामनायनि सायाव आरो ना निउस चेनेलबाबो दा माने मालाबा समाव भिडिअ खम होयोब्ला खम फैसाबो मोनगोन जानो हागौ बेफोरबायदि आरो ना भिउसनि सायावबो सोनारो दा नोंथांमोना दिनै एसबि बड' निउस बड' इनफ' बेनिफ्राय लाब्रा बड' कार्टुनमोननि आर्निंखौ मिथिखाबाय बिथांमोना इउटुबनिफ्राय मास मोनसेयाव बेसेबां सेलारि मोनो बेसेबां फैसा मोनो दा बेनोसै आरो ना लोगोफोर नोंथांमोना सोरनिबा इउटुबारफोरनि आर्निंखौ मिथिबावनो लुगैब्ला कमेन्ट खालामनानै सोंब्लानो जाबाय आं बिदिनो नोंथांमोननो मोजां भिडिअ लाबोनो नाजाबाय थागोन आरो माखासे इउटुबनि क्राइटेरिया माखासे इउटुबनि पलिसि माखासे इउटुबनि रुल्स एन्ड रेगुलेसनफोरखौ नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन माखासे बिदिनो सोरनाबा डिमनिटाइज जायो सोरनाबा रिइउस कन्टेन्ट फैयो इउटुब चेनेलाव सोरनाबा टार्मिनेट जायो चेनेला सोरनाबा कमिउनिटि गाइडलाइन स्ट्राइक फैयो कपिराइट क्लेम फैयो
बेफोरो मानि थाखाय फैयो बेफोरनि सायाव आं भिडिअ बानायनानै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना बे भिडिअखौ दिनैनि भिडिअखौ जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय। आं बेहाय माने मोजां भिडिअ बानायनानै नोंथांमोननो फोरोंनो नाजायो। जायफोर आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला दिनैसो नुसनदोंब्ला। थ' बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय एसेनोसै। पिस आउट।